गासै भिउवार्सफोरनो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो ना आसा खालाम बयबो मोजां मोनगोन होननानै आरो जोबजासिम नायगोन होननानै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ थुनो दाबाव आरो ना जोंहा दिनै बेरायहैनो नागिरदों दस्रा जायगायाव दा नुलांगोन आरो ना नोंसोरो दस्रा जायगायाव माने बांद्राय गोजानाव नङा खाथियावनो ओमफ्राय दा नोंसोर नुलांगोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा जों देलायनोसै आरो ना आंहा दुगैयाखै दाबो आङो मामिखौ रेडि खालामगोनसै ना मामिखौ रेडि खालामगोनसै मोखां सुखांखाबाय आं बेनो ओमफ्राय देलायहोनोसै नै मामिया ड्रेसखौनोसै ना गस्ला गोदान गानसै गस्ला गोदान गान दे मामि होमबा गस्ला गोदान गानसै फैदा गस्ला गोदान गानसै गस्ला गोदान गाननो होननाया fai gosla kuku pai mami gosla kuku deh enggak gocah kedan kan bifayaबो दा फैया बिफाया खानाय सिन जाहैग्रोदों ओमफ्राय दादाया स्कुलाव थांदों ना दादा स्कुल गबासो थांगोन जोङो दिनै फार्स्ट डेटआ माबाना स्कुला बाबाना थाब गगोन 12थायावनो गगोन नालाय ओमफ्राय 12थानि उनाव थांसै आरो ना नोंलाय आखाया एसे lotion pun nah pun nangke lotion pun nangke akai masih udah mami deh bikumawbo udah funna Bara खानाया माबायदि सिनना फैखो नायनोसै आङो नों हलाय एसे दावराव जागासिनो दङ आंनो माबा माबि लाबोदों नामा जाग्राफोरबो साइज नुबाय द' हेन्डसाम नुबाय नङाबा दाख्लै एसे खामसावसावमोन मोजां नुबाय दा मामि नों मा खालामदों हारसिङै ओइ सोना नुवाखै रावबो गैयाबाथाय बिदिनो मा खालामगासिनो दं नोङो हारसिङै मा खालामगासिनो दं नोङो हारसिङै मा खालामगासिनो दङ मबाइल मोनबाथाय नुबाय मबाइलखौ लानो नागिरो बियो आं होआ होथारला आङो होथारला केमेराखौनो दांहरबाय नोङो खदैजोंनो ना मामिया दाना देलायखांनानै उन्दुबायसो नै सिमाङाव मिनिगासिनो ड्रेस गानहोखाजोब्बायमोन आङो ओमफ्राय उन्दुबाय आरोना बिदायाबो थखायाखै दाय उन्दुखाथोंसै बियो उन्दुनो मोनाबाथाय दाय जायो नङाबाथाय आंबो दुगैनानै लाखानोसै दा बाबा फैबाथाय डाइरेक्ट ओंखाम जानानै थांसै आरोना आंबो ओंखाम जाग्रोनानै लाखानोसै जा लेथ्रा जाबाय मोखाङानो बैसागुनि मोखांबो साफा खालामजानो मोनला आंहा खानायाबो जै गबाय मोखाङानो मारै साफा खालामबावनांगौथाय आङो दुगैखांबाय दुगैनानै आङो देलायखाबाय आरोना मामियाबो दाबो सिखारा दाबो सिखाराखै ओमफ्राय आं देलायखाबाय बाबायाथ' दाबो गबोआखै दा बाबाखौ नेनोसै आरोना एसे आवाज खोनाबाथाय उन्दुनो नागिरा आरोना एसेल' खोनानांगौ होनबानो सिरि मोनो जि सिरि खामानि मावो आङो फुथुनानै दोननानै माबा आवाज खोनाबानो सिखारोना मावनो मोनजोबा जायो बेखायनो आरोना दा उन्दुफिनबाय नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आंनि भिडिअखौ होमबालाय बिदाया फैबाय नै
स्कुल गनानै बिदाया फैबाय ओमफ्राय लास्टआव मोनथिबाय जोंहा देलायनानै थाबाय मामिबो बिमाबो फिसाबो दा थांनांला जाहैदों खामानियानो जाला आरोना दिनै दा बेनि थाखायनो जोङो थांनो मोनला दिनैसो एप्रिल फुल जाबाय जोंना देलायना थानानै बिमा फिसा नै फिसाजोआबो सिखारबायमोन फिसाजोआ सिखारखाबाय ओमफ्राय दाना थांनांला जि मोजां देलायबायमोन आङो नायदो मानो थगायखो एप्रिल फुल बानायबाय नामा दिनै जोंखौ नोङो मा एफा मोजां देलायनानै थादोंमोन ना मामि आंहा देलायखांबाय नै दहाय मानसि जायगायाव थांनो नागिरनायाव माबा जानाया केन्सेल जानाया दा अबेहायबा बेरायहैनोसैलायनो ओंखारबाय आङो ओमफ्राय बिफाखौ गालांगोन ना गालांगोन ओमफ्राय दादाजों मामिजों रिजों थांनो फैसा लानानै टट'जों थांसै आं सिखौबो थिखोखाजोब्बाय नै माखासे रानाखै ओंखायनो बिदिनो आलायनानै दोनफैजोब्बाय आङो फैदो बाबा थांसै सादोर लानांगौ आंहा सादोराबो दंखायोहाय आंहा दहाय थांनो रेडि जानानै माबादोंमोन ओमफ्राय थांनो मोनासै माबासो जाबाय केन्सेलसो जाबाय नालाय जा गोबाव जाबायमोन आं बे सादोरखौ जोमैया दा हानफिनदों आङो नोंहालाय दाख्लि स्कुल थांनायाव ओरै गानखादोंबा बेखौ जोमाखैना आङो मोनसे बारल'बा नै लेखा फरायदों सासेया नायलाय नै आंहा ओंखाम ओंख्रि संनाय टाइम जालायबाय लेखा लिरनायाबो बिसिनायावसो टेबोलावथ' जिरायखाया मालाबाबो मामि नोंहालाय नायब्रो सोना नों दादाखौ नेदों मामि सोना दादाखौ नेदों नोङो नुवाखै मानबायनो नागिरदों ना मादों मानबायनो नागिरदों नोङो आं ओंखाम ओंख्रि संहैसै दे नों गेलेदो ओमफ्राय बिफाया नेदो फिसालाखौ लेखा लिरनायखौ हमवर्क लिरनायखौ आङो रेडि खालामसै जानायनि नै मा लाबोदों बेखौबो देखायनोसै आङो नोंसिनो मैथा बांगाल टमेट' ओमफ्राय नैबेयाव मैगङानो मोननै जातनि दङ नै इलांसि बेबो आनैमोन माबा खाहैदोंमोन आरोना खाथियाव दै दं नालाय ओमफ्राय नैबेबो सायखानाय जोगोनार बिजौ आइमोनाव थांदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय बेनिफ्राय लाबोफादों आरोना सायनानै हरखाबाय नैबेखौबो सायनानै हरखाजोब्बाय दा बस'नांसिगौल' आरोना नै आलु एसे होनोसै एवनोसै बेखौ आलदा दोनसै आङो जायगायानो आंना माथो गैला बारा जोंना बेनो दिनैनि ओंख्रिया गासिबो बेखौ एवनोसै बेखौबो एवनोसै ओमफ्राय फिसालानो आलु बाथोन बानायनोसै जाया नालाय बिसोरखौ बियो आं फार्स्टआवनो ओंखामखौ जाननानै लाग्रोखानोसै बिसोरो मैद्रु ना दा माबा जानायनि बे गेसाव बिदिनो गाबो सिलिन्डारा ओंखामखौ जाननानै लाग्रोसै आं दहाय मानजिदोंमोन नालाय ओंखायनो फारसेथिं रानाखै जोङासै फारसे
नाङा जानाया सोलों जानाया बिसिम फैसा दं मेगनसिम आखाइया औ मिहिना बाबायालाय माथो खालामदों नायाखै दा एवग्रोसै आङो जोगोनार बिजौ मोनबायानो आंना गोथाव नुखाबाय आङो एसे साखिनायनोसै आङो बानलुआ गोसा जाथारबाय नोंना मोनाखै नांबावगौ आंनि फिथा लेखा फरायनोसै दादाजों दादा लेखा फरायबाथाय थाफानो मोनाबानो रागा जोङो ना सोरनाया औ थाफानो मोनाबानो रागा जोङो नोङो ना ओइ मा जाखो मुसारिया नुवाखै दहाय खोख्लैनानै दोनजोबदों ओमफ्राय माबायदि नुखो नालाय एफा मोजां खननानै दोननायखौ मानो बिदि खोख्लैला लेथेर फेथेर खालामजोब्बाय ओमफ्राय Arrange the following in ascending order. Ascending order जों लिरदो बेखौलाय आं मोनथिगौ small जों bigger लिरदो ओमफ्राय नङा नैबेलाय नैयाव थानांगौ ओमफ्राय नैबेसो मोननाया 81 नि उनाव 82 जायो 81 फार्स्ट जायो ओमफ्राय उनाव 82 जायो 281 स्मल नङा 82 निफ्राय 281 282 283 बिदि जायोना 126 बेखौ मोनथिखाबायब्रा बेखौ मोनथिखाबायब्रा 126 ओमफ्राय बै माबानिखौ लिरदो मामि लेखायाव गानाङा सना 281 खौ लिरदो 281 after that 282 दे मिनिलाय साइज मिनिथारदों मिनिलाय साइज मिनिथारदों इदि लाजिबायसो नै लाजिबायसो नै मा जाखो बेलाय लेखायावसो उन्दुहैबाय हो लेखा फरायनो मोनला आङो थां बाबाजों हरलै दा आं बुजायगोनसो ओइ लेखा हमथार बाबा जिगोन र' स्क्रेच होखादों एसे अरजाला दे Hello guys, let's see mommy. Mama listen to me. I'm your mother, you listen to me.
आलुखौ ओंखामजों रुफानो बावदों आङो ओंखायनो आं जानोसै ओमफ्राय बे आंनि जायगासो होनगार नै आङो लाबोबाय आंना ओंख्रिया नायदो ओंखामा नायदो जोगोनार बिजौ एवनाय आलुजों इलांसि बे लामानि बे बानलुफोर बेफोरो आं जानोसै मामिया उन्दुबाय होनगार नङाबा दा बियो सिखारगोन ना सिरि मोनगोन नोंहा दा बाबाजों जादोब्रा आं दाथ' जागोनसै ओंख्रि गैया दिनै बानलु नै बेयावबो दं बानलु नै जाथारसै गोथाव नोंसो गोथाव नामा जा गोथावखा नोंथ' जाया बिदिखौ भेजिटेबोलफोरखौ बिदिबासो खहाबसिनो ओंखामा खहाबसिनो ओंखामखौ बुरजा बुरजा जानो हायो फांखाबा बिदि मैगंजों गोथाव गोथाव आंनो दंबा नांबावगौसोमोन मैद्रु दंबा जाबावगौमोन आं ओंखामखौ होमबा आंनि दिनैनि भिडिअआ बेयावनो फोजोबनाय जालायबाय आरोना जाबाय जोब्बाय दा डाइरेक्ट उन्दुनोसै नालाय आङो आसा खालामो नोंसोर भिउवार्सफ्रा गासिबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट आरो नटिफिकेसन बेलाइकनखौ थुनो दाबाव आरोना मा आंबो भिडिअखौ मोजाङै नायनांगौ आंबो थांनानै फन देखायगोन मिथिबाय देखायदो होनबा दोनबाय आङो